Magkano na lubos ka dyan? Kamnya kamnya. Ano nga hayaw. Mga bilang nang kuda. Hayaw din. Hayaw gun na kung ka. Na balting ka hayaw. Nanga idin ta bai ta. Idin la bai ta. Akai bai bai. Ang badu hayaw sunu. Masih badu la nang lai. Ko ji busur ka bad lan. Thai ben ka dah agan ro. Kedan ni. Hai ke beli ko den thole. Kelen ba. Mang pri de ja. Mang sai ba? Bentar deh. Atas karena. थालिर जना थालिर जना माने आलु गोदैसि थालिर एसे आलु एसे एकदम थप थपनो संबाय आं थालिर आलु ना नायाबो आंनोल' नों गैया आंनो एवाखै आं मानैल' एवदोंमोन बाबानि मासे नोंनि मासे गोरानखौ बिदि फ्राय एवनायखौ ओमफ्राय एलेमा फान्थाव भाजा फान्थाव थाइबेंखौ हाना लाग्रोनि र' जि गरमहाय लोगोफोरा आयौ ओंखाम जानोबो दहायनो मोन्दों मोननायालाय ओमफ्राय गरमनि थाखायनो जानो हायाखै एकदम जिरायना दंगासिनोमोन ओमफ्राय नै फेन होगुलायथारबाय जानो हानाय नङा होननानै गरमजों गोलोमफ्रुजोबखायो मिहि मिहि हा मिजि मिजि सब मा होनो भिडिअखौ जानाय लोंनाय सानजौफुनिफ्रायनो बानायनाय जाबाय आरोना फुङाव टाइम मोनासैना औ फुङाव बानायनायानो जायासै सानजौफुनिफ्रायनो बानायबाय आरो जानाय लोंनायनिफ्रायनो जाबाय दे जानोसै ना फान्थाव फ्राय थालिर आलु ना गुजुलायबाय सासेया जानानै बानलुआ ना फ्राय मासे एवबाय आं मोजां मोनो नालाय नोंनि फ्रायखौ नोंल' नङा बाबानोबो एवदोंमोन मानैल' एवखादों आं ना फ्रायखौ जानोसै लोगोफोर माने इ दहायो फुङाव जाखादोंमोन नालाय ओंखायनोथ' जाथ'वा होनदोंमोन आरोना थेवबाबो ब्रा ब्रा लेंनानै लाबोबाय आं हारसिं जानो बोरैबा मोनोना फुङाव जादो बियो ओमफ्राय आं जायाखै ओंख्रि संना थुर जानानै एकदम माबार संनोसै होननानै फान्थाव फ्रायाबो गोथाव ना फेननि आवाजखौ जि खोनाबाय खोमा गेर गेर गेरनो 얼마나 magkano na lubos ka dyan? kamnya beli लाइट को फिटिंग लाइन लायो गावखौ गोसोम नुदों होननानै kan beda-beda yang bagus nggak kalah yang rokum ngusung kan baca batu yang sonjam Sana bisa nang le yang warm ta nang le ini ha mau beli aku dan ha ba aku mau ini aku besok aku masuk nanti dengan nada balik Istilah ni dem bala. Sabar. Video lah, saya patang lagi nama. Ngani daw di ni bidi ke jarum. Nah, ya udah uri salai nalai. Daw di ngali bidi. Mani cina, mani cina. Sob kebultang juga ya. Muya ber, thaijo madali ke badamali. Parcel kalam na hurgan pasar. Minta ngali ngomong siap.
गोलोमफुजोब्बाय नै ओंखाम जाखांना जा गोबाव जिरायबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दायो नै गय हानना दोननो नागिरदों आरोना गया मोनजोब्बाय मैया दाखालिनो हाननो होदोंमोन आरोना आइया ओमफ्राय दिनैसो हाननो नागिरबाय जोङो नै दा बेलासि जाबाय आरोना दा नै दान्दा माबागासिनो हाजबेना खाथिया बुथारथारलै माबार फै बाल्थिं लाखालायबाय आं नै बाल्थिंखौबो बख'नो हाला नै मबाइलखौ मायावबा सोना लानानै रलाय नै गय खननो बाल्थिं लाखाबाय आं हो माने हेडलै होननांगोन नोंलाय आं नोंनि मथे आं इन्टारेस्ट जानाङा खुसि जानाङा नामा खुसि जाबाबो माबा हेडलै होनलायो आंना हौवाया आं माने खुसि जानाङा आरो हेपि जानाङा आं हेपि जाबाबो खुसि जाबाबो हेडलै इदि होनो बोरै जागोन फांसेल'सो मोनदो ना गया बाकिया मोनाखैनो बैनो बैल' मोनदो नै इखौनो हाननो नागिरदो ओइ बोरैबा नुदो सान्दुंजोंनो मोजाङै नुवाखै ओइफोरो मोनाखै नुवाखैनो बहा थाखो मोनाखै ओइ मोनाखै नैल' मोनदो नै नै माइया हाननो होनाया नैसो इबो मोनमाखै नाङा नाङा दानखाना दोनजोबगोन गोरलैद्राय जागोन जाजोबनानै बोराय गजोब्बाय इखौल' हाननो होदो ओइ नोंनि गोसो होमबालाय हानदो माबा नायदावबायसो थाबाय हाननाया हाननो हागोन ना गोलैबाय र' आं लायनि दे गयखौ इखौ खनग्रोनि होननाय रो हानखानि खनसेनो हानखान' सोलिदो दे गय हाननानै लाइन तारखौनो बस'बायनो हौवाया बारिनि लाइटनि माबाया जबाय नै थब स्र' जखाबाय नै बेनो मा जागोन दा नै बे सिरिना होनानैनो माने दान्दा जाबजो गोलैबायना दान्दायाबो मस्थ' गिलिर लाबो गया मा खालामनांगौ इखौ फाजिनो दोन बिदां नङा हायाव माबायदि लांनांगौ दा इयाव दोन इ हायाव गोलैना खनग्रो माने माखासेया मोनाखै आरोना बेखिनियाल' मोनदो मोनना सिरिबाय थानायखाय माने आइया हाना दानखावनानै फोराननो लाइननि तारखौ जग' होलायबाय दिनै मा जागोन दा खाजोबनानै इयाव दोनखानोसै दे एख' नङा नों थाबाय थादो आं सकआव थांसै नाङा थाखायाबा माबा टाइम गैया होनबाय थायो इदि होननाङा थाखायाबा इखो ओइयो जनानै थाया आङो जनानै थानो टाइम गैया थोरसि सुनोसै आङो थोरसि सुनोसै इसिं साफा खालामनांगौ इसिं सिबनांगौ ओंखाम जानाया दहायो मोजाङै सिबाखै आङो ना बाल्थिंखौ गाहायाव नाङा इदिनो लाबाय था आखाइ बोरैबाय आं बादो हायाव जनो मा एसे बादुला नोंलाय गयजों बुस्रोगोन सोरखौ बादुला होनदों इदि माबाखाबा दा हस जागोन ना इदिनो लानो थांबाय न'आवनो लिला लानो खाखाबा मोजां जायोहाय दानखावनो गाबोन दानखावगोन नङा होमबा बजा बानना होनि र' बारसिना हायालै आङो नै गोलैसिगोनसो गाबोन दानखावनांगोन सान्दुं गोसायाव फोरानना होनांगोन गाबोन आयदै दानखावजोबदो माबाजोबदो माथो बाल्थिंसे जाबाय फांसे गया ना दंबायो आरो हाननो हाला दान्दाजों हाननो हाया खस्थ' जायो आखाइया सुरायलाङो गाखोनांगोन गाबोन
सबनिया बाल्थिंसे जाबाय दे आयौ हामबाय दे आंहासो गोलोमफुजोब्बाय नै आं दुगैनोसै गोलोमफुबाय दे दोननोसै ना भिडिअखौबो बेखिनियावनो ना गोलावद्राय जागोन नङाबा नायनो बोरैबा मोनो पायखाना मानि सेफायगोन नामा नोंलाय दान्दाया मखि मखि दोनजोबदो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनै एसेबाबो ब्लग लाबोनो नाजाबाय माबायदि जाखो नोंथांमोनासो मिथिसिगौ दोनथ'नोसै बेखिनियावनो बिराद खामानि दङ नै दा दहाय जानाय लोंनायनि थोरसि खुरै माखासे सुनांगौ सानजौफु थिराव सुनो हायाना जाखांग्रो जि गरमखा दा बेलासि जाथारबाय दसे रिल बानायबाय औ दसे रिलबो बानायबाय जोङो 5तासो जाबायानो जानांगौ दायो थोरसि सुनिसै न' बां एसे साफा खालामनोसै मोनाबिलि जाबायना एसे थान्दा बार फैबाय दङ दायो होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ना बाय बाय थांनोसै आंहा टाटा